Alright guys, Boro Accord ni thangkia maman. What was the objectives of Boro Accord? Boro hari ko jaugahanai, number one. Boro hari ne rikati hanai, number two, and many more. Hombla dinai mane gaujeng gau politicalization खालामखै. Boro Accord ko implementation खालामनायाव दिनै माने गोबां हेंथा फैखै. Dipen Boroआ dolare Boro फरायसा आफादा हानजा सुरदों. 100% implementation जानांगौ होननानै बिथांमोना हानजा सुरदों. बिथांमोनखौ सोर हेफाजाब होदों? बर' रायजो राजाफोर, राइट? That is true. Now, UPPL सरकारा एकर्डखौ 100% मावफुंनो हायाखै. That's okay, that's fine. नाथाय दानि गोदान सरकारा माने मावफुंनाय नङा होननानै बाथ्रा बुंदों. बेबायदि बाथ्राखौ खोनानो मोनदों. दानि CMआ मोनसे बाथ्रा बुंदों. मोनसे प्रेस मिटआव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों. बिथाङा बुंदों जायफोरा एकर्डखौ लानानै फैदोंमोन बिसोरनो बे एकर्डखौ मावफुंनायनि रेसपन्सिबिलिटिखौ लानांगौ. That's fine. नाथाय जायफोरा सोरखाराव दङ बिसोरबो हेफाजाब होनांगोन. That is my request. नोंथाङा मा सानो? Now, बे एकर्डखौ सोर लाबोआमोन? जों बयबो मिथिगौ. दुलाराय बर' फरायसा आफाद आरो NDFP आरो UBPO बिथांमोनानो बे एकर्डखौ लानानै फैदोंमोन हारिनि थाखाय. Now, माखासे मोननै पार्टिखौ आं बारा मिथिया, नाथाय दा दै सोमावसारदों, ABSUआ दै सोमावसारदों, जों बयबो हेफाजाब होनांगोन. नोंथाङाबो हेफाजाब होनांगोन. बेखौलाय गोसोआव ला. बेखायनो दिनै ABSUआ हानजा सुरदों. 29 अक्ट'बराव बिथांमोना जागायजेनदों बे हानजा सुरनायखौ. आगोलाव मा खालामबावगोन बिनि डिटेल इनफरमेशन दा मोनथ'वाखै. Definitely they'll go to Dispur, they'll go to Delhi. That is what I'm expecting from Dulalai Boro Faraisa Afad. So we'll talk about demands from the ABSU. Currently ma demand खालामदों बिथांमोनहा बेनि सोमोन्दै जों गुवारै सावरायगोन. They have got 8 demands. But before that, let me talk about MOS. Bodo Accordni MOS ni somonday ese sawarani briefly so that we understand what is there in MOS. Why people are talking about MOS. All right? Please keep watching. आंनि बायदिबा MOS खौ मोनथाम केटेगरियाव दोननो हायो. First category जादों reformational. Clause number 3, 4, 5, 6, 7. बे गासैबो टपिकफोरखौ जोङो reformational होननानै बुंनो हागोन. That is what I'm thinking. Second जादों operational. Dopa number 8 and 9. आरो third जाहैदों developmental. Dopa number 10. बे मोनथाम केटेगरियाव दोननो हायो होननानै आं सानो. Very interestingly, Dopa number 1, first Dopaयाव मोनसे line दङ. Last sentence of the Dopa number 1 is very, very interesting and controversial. गोबां मानसियानो बेनि सोमोन्दै बुङो आरो फोरमायो जे बर'फोरा बेनो लास्ट डिमान्डमोन, बेनिफ्राय जेबो डिमान्ड खालामनो मोननाय नंला होननानै लिरनाय जादों होननानै मानसिफ्रा बुङो. आं फरायनि, नोंथाङा मा सानो नायदो. आं मा लिरदों बेखौ नै. This is the last line of the Dopa number 1. Negotiations were held with Bodo organizations for a comprehensive and final solution. Comprehensive and final solutions to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam. बे एकर्डआनो जाहैदों बर'फोरनि लास्ट डिमान्ड, फाइनाल डिमान्डनि एकर्ड. बेनिफ्राय बर'फोरा डिमान्ड गैला होननानै बुंनाय बायदि जादों बे. नाथाय आं सानो there is nothing like final in life. ओंखायनो जों बे लाइनखौ बारा सिन्था जानो नाङा. We should not much worry about this particular line. Because बे लाइनखौ लिरदोंसो हय दाबो दफाफ्रानो जेबो मावफुंजायाखै. What does it mean? So we should not worry about this particular line. Okay? So Dopa number 2 objectives लिरनाय दङ, बारा जेबो गैया. Dopa number 3 दङ जोंहा alteration of area of BTAD. Alright, गामि सोनाय, गामि बख'नाय. Dopa number 4 दङ review of powers and functions of BTC. That is very interesting and very, very important. Wow. 4.3 लिरदों
amendment of 125th amendment of constitution जाय amendmentजों जोंनि काउन्सिलफोरनि फाइनान्सियेल पावारा बारायगोन बेनि सोमोन्दै बाव लिरनाय दं ओके नाउ दफा नम्बर 5 आव दङ provisions for Bodos outside BTD बड'लेण्डनि बाहेरायाव बर'फोरखौबो माबायदि रैखाथि होगोन बेनि सोमोन्दै बाव लिरदों जेरै BKWC ओके बड' कचारि वेलफेयार काउन्सिल बेनि सोमोन्दैबो लिरनाय दं ओके दफा नम्बर 6 आव दङ issues relating to identity language education etc that is very good दफा नम्बर 7 आव दङ issues related to land rights नि सोमोन्दैबो माबायदि सरकारा प्रटेक्शन होगोन बेनि सोमोन्दैबो लिरनाय दङ मानोना 7.2 आव लिरनाय दङ आसाम गभर्नमेन्टआ इलिगेल एनक्रोचमेन्ट्सफोरखौ होबथागोन होननानैबो लिरनाय जादों वाटार बडिज फ्रम इलिगेल एनक्रोचमेन्ट्स ओके दफा नम्बर 8 आव दङ स्पेशल स्टेप्स टु बी टेकन बाय गभर्नमेन्ट अफ आसाम अलराइट दफा नम्बर 9 दङ सेटलमेन्ट विथ एनडिएपि factions okay doffer number 10 that is again very interesting and very important special development package under this clause 1550 crore special package in batrabe लिरनाय दङ that is very much required for the development all right doffer number 11 आव दङ only joint monitoring committee बे एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय मोनसे कमिटि दानानै होगोन होननानै बाव लिरनाय दं all right now finally I have one observations under development category I mean development package नि गेजेराव माखासे प्रोजेक्टनि लिस्ट दङ बे प्रोजेक्टनि लिस्टआव एनेक्शन नम्बर 4 आव मोननै डिमान्ड दङ दे I'll just read out demand number 1 flyovers at railway crossings at Goresar Tongla and Udalguri number 2 आव दङ overbridge on NH 31 at Chapaguri, Chirang district. I was surprised. बे मोननै जे डिमान्ड दङ बेखौ जोङो एकर्डआव लिरनांगौमोन नामा MOS आव लिरनांगौमोन नामा आउटसाइड MOS मावनो हागोन ना बेखौथ' it's not that important right according to me it's not that important so I thought like why these two are there in the MOS नोंथाङा मा सानो comment section आव लिरनानै right As I said earlier, ABSU has got 8 demands. ABSU ha 9 demand for dongte. These are coming from the MOS. Important high priority demand for ko bitang muna bao are lerpshin boden. Bini saw are demand boden. Okay. First demand is I think 2025 maithaini gojang botarni parliament ni chutumani somao 2019 maithaini 125th song visit sedangnai bill by the दफा 280 आरो संबिजितनि 6थि फारिलाइखौ सोदांनाय 125th एमेन्डमेन्टखौ पास खालामनांगौ गोजां बोथोरनि नैबे पार्लियामेन्ट सेसनाव होननानै बिथांमोना दाबि खालामदों नम्बर 1 नम्बर 2 जाहैदों कार्बि आंलं आरो दिमा हासाव जिल्लायाव थानाय बर' कचारि सुबुंफोरनो फारियाव सोजानाय सुबुं जनजाति हाजोनि मोनथाय होनाय बर' कचारिफोरनो कार्बि आंलं आरो दिमा हासावआव हाजोनि ST केटेगरियाव सोनानै दोननांगौ होननानै डिमान्ड खालामनाय ओके थार्डआनो जाहैदों BKWC खौ आबुं गनायथि होनाय गामि फोसावनाय सिमा थि खालामनाय आरो बिसायख'थि खुंनाय BKWC माने बर' कचारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव गामिफोरखौ आइडेन्टिफाइ खालामनानै सिमा थि खालामनानै इलेक्शन खालामनांगौ होननानै दाबि खालामदों नम्बर 4 दानो जादों बिटिआर आरो बिटिआर बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोर आरो फरायसालिमाफोरखौ सोरखारि खालामनाय that is very much required I don't know why it is not done till today नम्बर 5 दानो जादों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय बिटिआरआव गोबां गामि सोदेरनाय आरो बिटिआरनि खोला बाहागोनिफ्राय उफ्रा गामिफोरखौ सोफादेरनाय सोनाय गोदानै सोनाय आरो माखासेफोरखौ दिहुननायनि बाथ्रा बुंदों नम्बर 6 जाना जादों हाग्रा मोनथाय आयेन FRA 2006 नि सिङाव ट्राइबेल हारिफोरनि थाखाय हानि मोनथाय होनाय ओके गोबां ट्राइबेलफोरखौ हाग्रानिफ्राय होखारगासिनो ना सम होखारजायो बर'फ्राबो होखारजायो ओंखायनो बे डिमान्डखौ बिथांमोना आरो बुंबावदों बियो दंखायो बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि पलिसिखा ल'खा होमबाबो बिथांमोना बेखौ मोजाङै मावफुङाखै होननानै बुंदों ओके
मोजाङै मावफुंनांगौ होननानै डिमान्ड खालामदों। नम्बर 7 दङ इनफ्रास्ट्राक्चार जौगाथायनि थाखाय 1500 कौटि रांनि जर'खा जौगाखां पेकेज फोसावनाय। बे माखासे फैसाखौथ' मोनबाय जानांगौ आं मिथिगौ, बाट मोनजोबाखै होमबाबो बिथांमोना बे डिमान्डआव लिरबावदों। दैट इज गुड। अके। नम्बर 8 दैट इज द लास्ट डिमान्ड। लास्ट डिमान्डआनो जाहैदों जोबथेसालियाव थानाय एनडिएफपिफोरखौ उदां खालामनाय आरो एनडिएफपिफोरनि केसफोरखौ बोखांना लाफिननाय। दैट इज लाइक आई एम सरप्राइज। एकर्ड खालामनायनि मेइन मथ'आ पारपासआ बेबोमोन ना। सोमावसारग्राफोरा एकर्डआव फैदोंना साइन खालामदों, होमबाथ' बिथांमोनखौ माने जोबथेसालियाव जोबनानै दोनखो। दैट इज रियेलि सरप्राइजिं। दिस शुड हैव बीन डन मच बिफोर। राइट। बर'फोरा दाबिखौ जाफुंहोनो थाखाय सोमावसारदोंमोन। बेनिफ्राय गभर्नमेन्टआ सोमावसारनायखौ बन्द खालामनो थाखाय एकर्ड खालामदों। गभर्नमेन्टआ बुंदोंमोन बर'फोरनि दाबिफोरखौ जाफुंसारहोगोन। एकर्डआव लिरदों, एमअएसआव लिरदों मावफुंगोन होननानै। नाथाय मावफुङाखै दाबो। 5 इयार्स थांबाय। आरो बेखायनो दा दुलाराय बर' फरायसाफोरा आरो सोमावसारफिनदों। दिस इज अ साइकेल। डिमान्ड, एकर्ड एन्ड डिमान्ड। इट्स ए साइकेल गोइं अन। बे बाथ्राखौ शिबसागरनि एमएलए अखिल गगैयाबो बुंदोंमोन जेब्ला क'क्राझाराव मोनसे बाजेट सेसन जादोंमोन। BTC सेक्रेटारियाव बाजेट सेसन जादोंमोन फेब्रुवारि दानाव। बै समावनो बिथाङा बुंदोंमोन, अखिल गगैया। बिथांनि बुंनायखौबो खोनासंदो दे। भेरि इन्टारेस्टिं स्पीच। এতিয়া মই আপোনালোকক ক'ব খুজিম যে আচলতে BTR যিখন চুক্তি হ'ল, মই 6 শিডিউল গোটেইটোলৈ যোৱাৰ আগত BTR চুক্তিখনত সৰ্বমুঠ চৰকাৰে কৈছিলে যে 79টা আমি কাম BTRৰ কাৰণে কৰি দিম। 79টা কাম কৰি দিম। অলপ আগতে মই মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ লগত কথা পাতিছিলোঁ, তেতিয়া তেখেতে ক'লে যে অকল এটাহে কাম বাকী আছে, গোটেইখিনি কৰিলোঁ। মই দেখিলোঁ যে গোটেইখিনি মই নিজে ইয়াতে একদম ধুনীয়াকৈ বনাই আনিছোঁ ৰিচাৰ্চ কৰি, সব মানুহৰ লগত কথা বাৰ্তা পাতি, যে আচলতে BTRৰ চুক্তি 2020 চনত 27 জানুৱাৰীৰ তাৰিখৰ দিনে যে 79টা কামৰ প্ৰতিশ্ৰুতি দিয়া হৈছিলে, তাৰ কেৱল 24টা কামহে এতিয়ালৈকে কৰা হৈছে, অৰ্থাৎ 30.37% কাম কৰা হৈছে আৰু বেছিভাগ কামেই এতিয়ালৈকে কৰা নাই। মই ভাবোঁ যে অসম চুক্তিৰ নিচিনাকৈ আকৌ BTR চুক্তি কাৰ্যকৰী কৰিব লাগে বুলি যাতে বড়ো মানুহে আন্দোলন কৰিবলগীয়া নহয়, আকৌ যদি বড়ো মানুহে হাতত অস্ত্ৰ তুলিবলগীয়া নহয়, তাৰ কাৰণে এবছৰৰ ভিতৰতে BTR চুক্তি 2020 চনৰ চুক্তিৰ 100% দফাসমূহ কাৰ্যকৰী কৰাৰ ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগে। All right guys, बेनो जाबाय भारत सरकारनि आसाम सरकारनि कमिटमेन्ट। गासिबो एक्सनफ्रानो भट बेंकनि थाखायल'। 2026 नि इलेक्शननि उनाव सोर सरकार दागोन आसामावलाय जों दा बुंस'नो हाया। बेखायनो आं सानो बर'नि गोरोबथाफोरखौ जाफुंहोनाया गोब्राब जासिगोन। गुबुन मोनसे बाथ्रायानो जाहैदों जोङो बड'फानि आइडिय'ल'जि, बड'फा होलांनाय बोसोनफोरखौ गुवारै फालिजोबनो हायाखै होननानै आं सानो, जायनि जाहोनाव जों दिनै आलादा रायजोखौ मोननो हायाखै। What do you think? Thanks for being with me. दिनैनि डिस्कासनखौ बावनो फोजोबनाय जाबाय। I'll see you again in the next video. Until then, take care. Bye.